सोनाब आन्सलिक दुलाराय बाथौ गौथुम आरो आन्सलिक देउरि समाजनि दैदेननायाव दिनै गोदानै बिबान मोननाय एसटि जौगालु बिफाननि आफादगिरि मुस्रि अनिल बसुमतारी बिथांजों लोगोसे मुस्रि जवाहरलाल सरगयारि एसटि जौगालु बिफाननि मेम्बार आरो निउज 8 बड'नि गाहाय दैदेनगिरि मुस्रि राजा नार्जारी बिथाङाबो बे मेलाव नुजाथिनायजों लोगोसे गामिनि साफ्रोमबो गोरों गोरा सुबुंफ्रा नुजाथिनायखौ नुनो मोनो। मख'नो गोनांदि आफादगिरि बिथाङा गोजाम सिबिसालिनि सायाव गुवारै बेखेवनानै बुङोदि गोदानै मोनसे कमिउनिटि हल बानायनायनि बाथ्रा बुंफुंना होयो रायजो राजानि सिगाङाव गोदानै बिबान मोननाय अनिल बसुमतारी बिथाङा। जोंनि बे बर' हारिनि निउस आफादखौ जोङो हामलायथि बावहरनानै जोङो दिनै बे हाबाफारिखौ लादोंमोन। बेनिखायनो दिनै जोंनि बे बाथौ धोरोम आन्सलिकनि बाथौ मन्दिरा जोंहा गोग्लैसोनानै दङ। रायजो राजायाबो जोंखौ माखासे खामानियाव सहाय होदोंब्लाबो दा जोङो माखासे खामानिखौ जोङो गभर्नमेन्टनिफ्राय जों खाबुखौ मोननाय जायाखै। जोंहा सिगाङाव मोनदोंब्लाबो जोंहा थोजासे जायाखै। बेनिखायनो जोङो गोदानै जोंहा मानगोनां जोंनि अनिल बसुमतारी चेयारमेन बिथाङा जोंखौ सहाय होनो थाखाय आग बारायदों। बेनिखायनो जों बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावनायजों लोगोसे जोङो बिथांखौ जोंनि बाथौ धोरोम आफादा इसोरनिसिम रोजा रोजा गोहो बोलो बोर बिनानै बिथांनि हाबा मावनाया जेन मोजाङै मोजां जाफुंसारलाङो आरो जोंखौ बे गोथार सिबिसालिखौ जों लुफुंनायाव जेन माखासे रां रुफाखौ मदद मोनो आं बेखौ गुरैयै खावलायनानै जोङो इसोरनिसिम बोर बिनानै जोङो बेखिनिखौनो बिथांखौ दिनै जोङो हांख्रायनानै बिथांखौ जों मान होनानै जोङो दिनै बेखौ हाबाफारिखौ लानाय जाबाय। आं बेखिनिखौनो बुंनानै आंनि हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबथ'नाय जाबाय। आफा इसोर बोराइ बाथौनिसिम आरज खालामनाय थाबाय आरो लोगोसे जोंनि आसामाव थानाय जेसेबांखिनि बर' निउस चेनेलखौ बिथांमोनखौबो जों गिबियाव गासिखौबो जों आरज खालामनाय थाबाय। दिनै जों गोदान बोसोर दिनै जानुवारिनि 8 अक्ट' दिनै नैबे गोथार सुनिबार बुब्लियाव जों दिनै सोनाब गहपुर बाथौ बियाबनि नैबे थानसालि नैबे थानसालिया दिनै दांथला गामियाव दङ। दिनै जोङो नैबे सिबिसालिनि हाल साल बा जोंनि प्रब्लेमफोरखौ दिनै जोङो फोरमायलायनो एबा सावरायलायनो हिसाबै दिनै जोंनिनो गोदानै बिबान मोननाय एसटि ससियेल वेलफेयारनि चेयारमेन अनिल बसुमतारी सारखौ जों दिनै हांख्राय लाबोदों। बेनिखायनो जों दिनै जोंनि जिखिनि हाल साल जारिमिनखौ जाफुङै बै जारिमिनखौ जाफुंहोनो थाखाय जों बिथांखौ हांख्रायदों। बेयाव जोंनिया दिनै सत्रनिफ्राय दिनै बुरै दैमासिम जोंनि नैबे गंसेल' नायल' जाल' बाथौ सिबिसालि दिनै बेयाव जोंहा गोबांखिनि आंखाल उखैना थाना दङ। बेफोर जाहैबाय मा जोंनि सिबिसालिया दिनै 27-28 बोसोर जाबाय। दिनै बेयाव जों गोबांखिनि सरकारजों बा पन्सायतजों बा वार्डजों गोबांखिनि जोङो प्रेसक्रिपसन होदोंब्लाबो जोंनि प्रेसक्रिपसनखौ दिनै रिसिभ खालामैयाव जों दा गावनिनो आंगो धोरोम हिसाबै जों दिनै गावनिनो धोरोमनि सासे सुबुं हिसाबै जों दिनै गोदान बिबान मोननाय अनिल बसुमतारी सारखौ जों दिनै जोंनि नैबे बायला जिलाब्लाबो जों जोंनि बे सिबिसालियाव जों बेखौ हाइखार खालामनानै जों दिनै सावरायदों। बेनिखायनो बिथाङा जि हागोन गावनिफ्राय बिथाङा दिनै बे मन्दिरखौ बानायनो थाखाय आखायाव लाबाय। बेनिखायनो बिथांखौ जों रोजा साबायखर होबाय। आरो लोगोसे जोंनि नैबे सिबिसालिया दिनै जोङो नैबे सिलभार जुबलिबो जों खुंखांबाय जों बे सिबिसालि नामाव। जों नाथाय बेयाव सिलभार जुबलिखौ जों लाबोनो हायाखै मानोना जोंनि बेयाव थानाय जानायनि खुनु मा गैया, खिनाय हासुनायनि खुनु जायगा गैया आरो जोंनि दिनैनि बे सिबिसालियाव हाबनायनि माखासे लामानि थि गैया। दिनै बेयाव गंसे जोंनि मोनसे सिबिसालियाव हाबनाय दालां गैया। बेनिखायनो जों दिनै जों जिखिनि जोङो सहाय होगोन होननानै जोंनि बे जोंना गोदानै बिबान मोननाय वेलफेयार चेयारमेन सारखौ जों लेंबोदों। जाहाथे बिथांनि सायाव जों दिनै बेखौ जों निर्भर खालामबाय आरो बिथाङा जोंखौ रोजा साबायखर होनांगोन आरो बिथाङाबो गावनि नैबे
5 बोसोरनि खायज'खालाव बिथाङाबो दिनै गावनि आत्माया मोजाङै थानो हानांगोन आरो बिथाङाबो जौगानांगोन। बेनिखायनो जोंनि जिखिनि जोंनि बेयाव बावसालि सिबिसालि दङ नैबेयाव जोंहा माने माखासे जोङो हायाव हान्थु खेरायनाबाबो जों दिनै लंपेन्ट गामसायावबो हानांना जों दिनै सिबिसालिखौ जों सिबिगासिनो दङ जाहाथे बेयाव माखासे जोंनि सरकारनि मेगन नोजोर नुयियाव जों नैबेयाव भुगिना दङ। बेनिखायनो जोङो दिनैनि बे गोदान बोसोरनि 2022 मायथाइनि दिनै जानुवारि 8 अक्ट' दिन सुनिबार बुब्लियाव जों दिनै जोंनि बे हाबाफारिखौ जों मावफुंनानै गालांगोन होननानै जों बे सारखौ लिंहरनायलाय बे जों सारनिफ्राय माखासे बाथ्राखौ जों मोननायलाय जोंनि गोसोआव गोजोनबाय। दा जोंनि नैबे जिखिनि नांगौ मुवाफोरखौ जोङो खेबसेनो मोनाबाबो जों लासै लासैनो जोंनि बेखौ होलांगोन होनना जों मिजिंथिबाय। आरो लोगोसे आंनि दिनैनि बे सुंद' बिबुंथिखौ आं आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनानै आरो लोगोसे जोंनि आसामाव जेसेबां बर' निउस चेनेल दङ बिथांमोनखौ आं धन्यबाद बा गोजोननाय हामलायनानै आंनि बिबुंथिखौ एसेयाव फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। गिबियाव निउस 8 बर' रादाबनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरनाय थाबाय आरो लोगोसे बे जोंनि सोनाब आन्चलिक बर' बाथौ गौथुम आफादनि आफादगिरि आरो नेहाथारिनि हांख्रायनायाव आं दिनै बे दांथला गामिनि आन्चलिक बाथौ धोरोमनि थानसालियाव आं नुजाफैनो हादों आरो आं बे थानसालियाव नुजाफैनानै बिथांमोननो मोनसे आंनिफ्राय बिबुंथि होदों जे जि हायो बे बाथौ गौथुम थानसालिखौ बानायनायाव बा डेक'रेसनाव जि हायो आंनिफ्राय आं एसेबाबो सेस्था खालामनानै नाजागोन होननानै आं खोन्थाहैयो आरो आं बिथांमोन आंखौ हांख्रायनानै लाबोनायनि थाखाय आं आंनि गोसोनिफ्राय रोजा रोजा गोजोननाय थायो आरो बेखिनिखौनो आं बुंनानै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय।